बोखोला बोखोलि फैखोला फैखोलि ओमफ्राय नोंथांमोना मा हिसाबै बिदि जिरायबाय थाखो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे गामियाव थांनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि 2 नं माने पुर होननाय गामियाव बेयाव बिथांमोना माने दिनै रायजोनि हाल जांख्रानो आरोना थ' बेयावहाय माने बिथांमोना आंखौ माखासे भिडिअ लानो लेंहरनाय जादों आरोना थ' बेयाव नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनानै देखायनो थाखाय आं बेखौ थांनो नागिरदों थ' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअ माबायदि जागोन थ' बेजों लोगोसे आं गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो नागिरदों आरोना जाय माने गोदानै भिडिअ फैदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोसे लाइक खालामनो दाबाव लोगोसे कमेन्ट खालाम आरो लोगोसे हायोबा शेयार खालाम आरोना थ' गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ गोबाव खालामनां थ' नायलांबाय थादो बयबो थ' चेनेलाव थ' आं फैनाय एसे देरि जाबाय आरोना माखासे हाबाफारिया जोबगलायबायनो ओंखायनो माने माखासेखौ देखायनो हानाय नंला आङो माखासे जानाय लोंनाय हाबाफारि दङ माखासे जोबगलायबाय आरोना थ' गायनाया जोबाखै थेवबो ओमफ्राय माखासे एवगासिनो दं माबा बायदिसिना जानाय लोंनाय बानायगासिनो दं आरोना थ' आं गायनायखौ देखायलांसै नोंथांमोनाबो नायदो गामि जोंनि मिंमा हालामाव माबायदि जमा दा दिनैनि दिनावबो माने माबायदि ज' माने रायजोनि माइ गायनायफ्राव माने इउनिटि गावजों गाव माने गोरोबलायनानै खामानि मावो बेखौ नोंथांमोना एसे देखायनो होनानै नैबाव फैनाय जादों आरोना थ' नोंथांमोना नायलां ओरैबायदि माने बुरजा माइ गायदों आरोना जोंनि मिंमां हालामाव इस्थबां माने गिदिर गामि गैया थेवबो माने नैबे रायजोफोरखौ नायबानो नोंथांमोना मिथिगोन माने बेसेबां गामिया गिदिर आरो बेसेबां रायजोफोर दं बेखौ नायबानो मिथिगोन आरोना थ' देखायनोसै आंनि माखासे रायजोफ्रा जिरायनानै दं आरोना हौवाफोर मानसिफ्रा दिनैनि दिनावथ' हालेवना लानाय ट्रेक्टरजोंसो माबायो हालेवो बेनिखायनो हौवा मानसिफ्रा माने माइ गायाखै आरोना नै बिसोरना माखासे स्टेपा जोब्बाय बिनिखायनो खदाल बाननानै बानगुलायबायसो आं फैनो देरि जाबाय नालाय माइ गाया नोंसोरो जों माइखौ गायथ'ला आदसा हिनजावफोरनिसो दे गायनाय हिनजावफोरनि आरोना हौवाफ्रा मा जिरायनाय गोजासो गासिबो ट्रेक्टर हिनजावफोर गायनायखौ नायगासिनो नै मा जागोन बिसोरजों नै दहायनो फैनांगौमोन नोङो साहा लोंखांलायबाय जागोन साहा जागोन र' गामिनि लिडारा नै बिसोर नै बे बुंनायखौ खिन्थु मानियाबाथाय खिन्थु मस्ला दं आरोना दुब्लिया नै बेनो आरोना ओरैबायदि बैनिफ्राय ना बै माबा नुहुरनायनिफ्रायनो बेखौलाय मा गायग्रोखो बेखौलाय आदसा बिराद बुरजा आरोना नायलाय बैथिं खावसे नै बिथिं खावसे एसे आगोलनि दिनाव माने दुब्लियाव फैबाथाय हाबफैबाथाय मा खोनायोमोन मोसौ हैहा दावराव खोनायोमोन आरोना खिन्थु दिनैनि दिनाव मा खोनायो ट्रेक्टरनि ब्रुं ब्रुं सोर खोनायो आरोना दाबो नैबाव एकदम नाहर नोङो मोसौ मासेबो नुनाय नङा मोसौ रावखौबो हालेवनाय नुनाय नङा आरोना ओमफ्राय सब ट्रेक्टरनि हालेवनाय दावराव खोनागोन थ' नै बिसोर गामियाव माने ट्रेक्टरजोंसो हालेवदों ओंखायनो हौवाफ्रा माने खोथियाखौ रानदों ओमफ्राय हालेवाखै नै बिसोर माखासेबो ओंखायनो खामानि गैला नालाय खोथिया रानखांबाय नायगासिनो आरोना किसुमाना गायनो रोंनायफ्रा गायदों जानो हागौ ओमफ्राय माखासेफ्राथ' गायनो रोङा जाहैबाय थ' बेनिखायनो नायगासिनो दं आरोना थ' माइ गायनायखौ एसे देखायनोसै आं खोथियाखौ रानखाजोब्बाय नै गासिबो रेडि खाथारसै आरोना थ' गायग्राफोरजों एसे रंजाहैफानोसै गायग्राफ्रा नै माइ गायग्राफ्रा दहाय दावराव खोनादोंमोन आं नै सिरिसो मोनबाय जाफैबाय खाथि मोनफैनानै बेसे गोलाव गायबोखो आदसा बिराद बाइक गायबोबाय माथो नै खै बिगा दं इयाव आदसा दिनै गायजोबगोन ना मा मा जागोन दिनै जांख्रायावलाय ओमफ्राय गायखांनानै मोनाजासे जाखागोन नामा जानाय लोंनायफ्रा नुवाखै एकदम बैसिम आरोना ओमफ्राय नै बिदिनो खावसे दंबावो नै ओरैबायदि बुरजा सासे ना सानै सासे न'खरसेयाव दरा हौवा हिनजाव ओइथिंबो देखायनोसै एसे जागोन र' माने सासे नै दङ बेवहाय एकदम खोथिया राननानै मानसिया अबस्था गैला नै गायनो रोङा नोंलाय गायनो रोङा औ माथो गसंनासो थागासिनो आदसा माथो रानखाजोबनायसो नै
बोथोरा बेसे खामानि दं आंसो मिथिगौ सेंग्राफ्रा खामानि गैयालै नै बोरायखौल' एकदम आसा खालामो स्रां स्रां गैयारि दे एसे खोन्थाना होदो दिनैनि जांख्रानि सोमोन्दै हा जांख्रानि सोमोन्दै एसे खोन्थाना होदो खननो रोंला आं दे खनना हो हा खनना हो दे नोंसो खनथानोसै दे खननो रोंगोनला दे बेलारोम बेला आं बेखौ खनला बाबोदो बोखोला बोखोलि फैखोला फैखोलि आलि बारनायखौ मोजांसो नुथारो आं आगै मोजांसो नुथारो बरिया आलि बारनाय ना आलि बारनायाथ' आलिखौ गिदिर गिदिर खोना बुंदां आलिथ' गैला माथो नै बोखोला बोखोलि फैखोला फैखोलि आलि बारनायखौ मोजांसो नुथारो आं आगै मोजांसो नुथारो आं मोजां नुथारोलै बे मेथाइआ नों बानायनायसो ना दंखायो गोदोनि बे आंनिब्रा अरिजिनेल अरिजिनेल बेसे गोबाव जागोन नों सुजुनाय आं सुजुनायब्रा आरो बेलेग बेलेग दंबावो दे ससे खनना खोन्थादो दे आरो मोनसेबाव दे बेलारोम खानाय हगारसारना दखना फैखोलायना साम' खननाया सोर नोंलाय आगै सोर नोंलाय माथो सिनेमानि बायदि खोनाबाय आंलाय सोर नोंलाय आगै सोर नोंलाय मिथिबाय नोंहा फामारोलै बेबायसा बेबायदि अ आरो बेसेसो दंबावो मेथाइआ नोंनि माबायाव गोसोआव आसिट्राक दं आसिट्राक इयो आसिट्राक दङ ए माइ गायग्राफोरखौ एसे खननानै गोजोन होनांगौना नोङो दे 90 गारि माइ गायग्राफोरखौ खननानै एसे खननानै गोजोन होनांगौना खमसे खम बरिया माने माइ गायग्राफ्रा ओरैबायदि फुरथि आरोना नै बिनि थाखाय नायलाय नै फाटा मोनलायलायाखै नै बुहुद इन्टारेस्ट माइ गायनायखौ एसे गाग्लिसैलै नंगौ र' नोंजों एसे रायलायनांगौ दंबावो र' गायग्राफोरखौ एसे खोन्थानां मा मोनजाखो गायग्राफ्रा एसे खोन्थाहरदो हा साहा सिंग्रा जौ होआखै लोंखानांगौ दानिफ्रायनो एसे एरनायनि गायखांबासो जांख्रायावलाय बिदियासो मोजां हाब्रु फुनलायनाय गैया नामा लास्टावसो आच्छा गायग्राखौ खनसे खोन्थाजोबग्रोसैलै आङो नै दा बोराब लायगोन गायग्राफ्रा एकदम दुब्लि गोमोन आरोना नायलायनाय ओरैबायदि गायबोगासिनो सासे एसे इन्टारटेनमेन्टबो दं आरोना थ' ओंखायनो माने गामियाव बिदि सासे थायो गायग्राफ्रा ओंखायनो इन्टारेस्ट जादों ओमफ्राय नै खावसे दंबावो नैबाव बेखौबो एसे देखायनोसै आङो थ' लोगोफोर जोंनि माने मेंमां हालामनि गगामुग ओनसोलनि नैबे नोलोबारि ओनसोलाव बेबायदि जमा माइ गायलायलायो आरोना गोबां दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो थ' बे बबे जायगायाव माबायदि गायनानै बेबायदि ज' खामानि मावलायलायो एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ना जोंनि माबाखौथ' आं खोन्थाबाय नोंथांमोननो आरो दंबावो बे दैज्लां जोबागौ माने नोंथांमोन बेबायदि लाबोबाय थागोन आं खोन्थाबाय थागोन जेब्ला दैज्लां बायो अब्लासो माने जांख्राखौ खोन्थानाय बन्द' जागोन आरोना आरो माखासे दंबावो खोन्थानो गामियावबो दंबावो आरोना नैबे बालाफारानिखौ नोंथांमोननो खोन्थाग्रोबाय नैबेखौ माखासे गायबावदों आरोना बेखौ खोन्थासैलाय बिराद मेङो आरोना हाब्रुआव एखेबारे थाबायफेरदों नालाय नैबे हानजासेया मा सावरायलायदों सर सानैजों जरा सावरायलायदों मालाय माने हानजानि गाहाम जागोन नोंसोरलाय गायनायालाय ओमफ्राय जायगा थोयैनि नामा बिसिनाबा मा टपिक्सलै मालाय रायलायनाया बिसिना मालाय इन्टारटेनमेन्ट दं सासे बिसोरावबो फैयाखै खोमा ओंखायनो सिरिथार माने सानैजों रायलायलायगासिनो नै आं दहायनो सासेखौ खोन्थाहरदों एसे मेकआप बानाय फैयो होननानै नोंसोरसो खोन्था जायाखै खोमा हे मिथिया खोन्थायाखै लानाया साफा नुखौ रोङो बिराद साफानि थ' नैबे हानजासेया बे आरोना ओमफ्राय बै सासेया दावराव जागासिनो बेखौ देखायनोसै नोंथांमोन एसे बुरजा गायखो रायजोफ्रा दे एसे खोन्था 9 बिगालाय 9.5 बिगा साराय 9 बिगा सानसेयावनो सेस ना
हाब 80 90 जन रुवाथि हिनजावफोरानो औ हौवाफोराबो 50 60 जनसो दङ राननायाव एकदम नोंखौल' होथारदोंना औ हिनजावफोरा राननो इन्टारेस्ट मोनलां बिराद मोजां मोनो आं गायग्राफ्राबो इन्टारेस्ट मोनो ना औ इन्टारेस्ट लायब्रा आं दाख्लै माखासे दैबानानि भिडिअ लाबोबाय थानाय जायगा नैबे जरावनोमोन आरोना नैबे जरावनोमोन ओमफ्राय नैबे इ गामियावनो आरोना बै सोनाबथिंजाय दै लोमग्रा जायगाया बेनो ओमफ्राय नैबे एरियायाव सब दै लोमजोबो ओमफ्राय नैबे जिथुनाखि दा माइ गायदों बेफोराव लोमफैया आरोना ओमफ्राय मेन नोलोबारि सेन्टारा ओरैजाय गोलैयो नैबे दुब्लियाव जेबो जाया माने दैबाना साना जेबो जाया आरोना थ' बेनिखायनो माने दिनै अखा एसे एनै हादोंब्लाबो माने दै बाना जायाखै ओंखायनो जांख्रा बानायनो हादों आरोना बेयाव सानसेबाव गायनाय बिदियावसो ना जे दिनखालि इन्टारेस्ट जायो दिनखालि खम जायोलै गायनाया थ' नैबे गामियाव एसे माने आं देखायबाय जेसेबां हायो ओमफ्राय गामिनि एसे दैदेनगिरि नाव सोंसै आरोना माबायदि कन्डिसनाव माने बेफोरबायदि रायजोनि माइ गायलायबाय थानाय जाखो ओमफ्राय बेसे गोबावनिफ्राय बिसोरो माने बेबायदि ज' ज' गायबाय थादों बेखौ एसे सोंनानै देखायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय बेथ' बहुत माने बेबायदि रंजा बाजा गायबोबाय थानाय जादों आरोना बेसे गोबावनिफ्राय बिदि गायबोनाय जाखो जेनेबा बेयो बिराद गोबाव जाबाय जोंनि बिमा बिफानि दिननिफ्रायनो गायनाय जादों आदसा माने थोंजोङै बुंनो थाङोबा प्राय हादान सिफायनायनि बोसोरसे बोसोरनैनि उनावनो बिदि ज' ज' गायनाय जादों ओरैनो बेसेसो बोसोर जागोन अनुमानिक बेहायथ' फैनाया 60 मायथाइसोआवनो फैनाय जादों 1960 मायथाइसोआवनो 1960 औ दा मथा मथि 1965 मायथाइसोनिफ्रायनो बेवहाय रायजोफ्रा बे आबादखौ मावनाय जादों आरो रायजोनि हा हिसाबै लाखिदोंमोन आरोना बेखौ रायजोनि हा हिसाबै लाखिनाय जादों खै बिगासो दं ओरैनो गासै 15 बिगासो दङ ओमफ्राय गेजेरावहाय 3 बिगासो बेलेगनिफ्राय बायबावनाय जादों दा बेजों गासै 18 बिगा दं आरो ओमफ्राय हालेवनाया माजों हालेवखो बेखौ जेनेबा हालेवनाया सिगां जों रायजोफ्रा मोसौजों हालेवोमोन बेनिफ्राय दा ट्रेक्टरजों हालेवनाय जादों ट्रेक्टरजों हालेवना गायनाया बिदिनो बोसोरबा 6 बोसोरसो जाबाय न'खरसेयाव ओरैनो साबेसे ओंखारदों न'खरसेयाव सानै ओंखारनाय जादों न'खर बेसेसो दं ओरैनो गासै 50 न'खर दङ 50 न'खर औ थ' बिदिबा 100 जन आरोना मथा मथि 100 जन थ' बिदिनो माने जोबोद रंजा बाजायै माने इन्टारेस्टनि गेजेरजों नङा होमबा मावलायनानै रायजोफ्रा जाबोगासिनो दं आरोना ओरैनो बोसोराव खै कुइन्टेलसो मोनो जेनेबा बोसोराव जोङो 50सो मोनो 50 कुइन्टेलसो आरोना 50 कुइन्टेलसो मोनो आदसा बेखौ फानहरजोबनाय जायो आरोना बेखौ फाननानै जोंहाथ' बर' हारिया गोबां आफादफोर दङ जेरै बर' थुनलाइ आफाद फरायसा आफाद आबोब बिदिनो माखासे आफादफोर दङ ओमफ्राय धोरोम आफादफोर दं बेफोरावहाय सान्दाफोरखौ हरनाय जायो लोगोसेनो जों गामियाथ' जयग' होयो नालाय दा बेवहायबो बे आबादनि दारैनो बे आबादनि खरसाफोरखौ दिहुननाय जायो आरो आबादजों ओरैनोथ' माने दायो ओरैनो ट्रेक्टरजों हालेवो होनबायना ओमफ्राय खोथियाखौ जेनेबा माजों फोनाय जायो ओरैनो खोथियाखौबो जोङो ट्रेक्टरजोंनो हालेवनानै उनाव मानसिफ्रानो मैखौ हाब्रु दोलो दोलो जाखाबाय नालाय मै बोनानै बेजोंनो फोबाय आरो ना बेलेगाव जायगायाव दंबावो हा दागा दाबनै हरै साहा दङ बिनियाव खै बिगा हरैहाय बिगाथाम दङ बेनिफ्राय ओरै गामिनि सोनाबहा दङ गोथैसालि होननानै बुङो आरो बेवहाय माने बिगाथाम गायनाय जायो बिगासेखौ बिदिनो गोथै फबनो दोननाय जायो आरो आदसा रायजोनि हाया बेखिनि आरोना रायजोनि हाया बेखिनि ओमफ्राय नोंथांमोना मा हिसाबै बिदि जिरायबाय थाखो थांनोबो फाइन दं खमसे खमथ' खोथिया रानना हैनांगौना खोथिया बोथ्रोदना हैनांगौ एसे डायलगफोर मारिनांगौ माबा थांग्रोबा आराम फायनो नाङोनो आराम मैयाबो माखासे नांदों आदसा जाय फांखायाव फांखा होलायना न'आव उन्दुना थादों मैयाना आराम फाइन बेसे फाइना 500,000 जानांगौ 1,000 ओमफ्राय दा जोंना थांग्रोबा माने नर्मेल फाइन आरो 500 सानैजों माबा 1000से खामानिया गैथ'यैखाय माखासे जिरायबाय आरोना थांग्रोनो मोनानो नोंनालाय मा रोखोमनि टपिकआलाय आबादफोरनिसो माथो सेंग्राफोर मानसिफ्राबो दुब्लियाव फैयो नालाय बिसिनायावसो थायो दा बायदियाव सिखाराथ' नोंसोर बायदिया दा बायदियाव नंगौ आदसा आराम फाइन दं दे मोजां खोथा बिदिनो माने रायजोनियाव फैयासै खामानि मावनो
बिदिनो बयबो फैयाखै फाइन नांगौ फैया होननानै रायलायबाय सासे फैमाराखै बे जि आराम सान्दुं एसे दुंदों होननानै फांखा लगायनासो न'आव उन्दुगासिनो दं माने ओमफ्राय फाइना गोगोम नांबाय ओमफ्राय दा रायजोफ्रा माबायदि फाइन हमनांगौ बेखौ होनना बुंबाय रायजोफ्रा बुंबाय सासे बुंखांगारबाय आराम फाइन हमनांगौ बेखौ 500 माइ डाबल 700 इदि होनबाय माइ गायनायखौ नोंथांमोना देखायबाय ओमफ्राय माखासे नैबेयाव जेनाखि रायजोनि न' बेयाव जानाय लोंनाय माखासे बानायदों आरोना थ' मा जानाय लोंनाय बानायदों माखासे जाखांबायनो ओमफ्राय माखासेखौ आरो जानाय लोंनाय दंबावो होनना बुंदों आरोना थ' बेखौबो देखायनोसै आं नोंथांमोनखौ नायलांबाय थादो मा जगार बानायदों जानाय लोंनायखौ दिनैनि जेनाखि जांख्रा बेयाव माखासे आइटेम बानायनायफ्रा नैबेनो आरोना नैबे साहा ओमफ्राय नैबे जाहैबाय मा बानायदों बेयाव बुट दा नैबेबायदि थफ्ला गावबागाव बाहागखा आरोना बियो न'खरसेयाव थफ्ला मोनसे ना सासेयाव थफ्ला मोनसे नै बेबो जाग्लांनाय ओमफ्राय दा मोनानिया दंना गैया दा मोनानियाव माथो गोगोमथारनो मोनाना जाग्रानो ओंखाम जानाय दं ओंखाम जानाय ओमफ्राय बेदरफ्रा मा बेदर जेबो गैया बयलार बयलारसो अमा फिसियाखै अमा गैया हिनजावफ्रा माइ गायग्रा हौवाफ्रा गय खायग्रा नै उफायथ' गैया बिसोरो उफाय गैया हालेवाखै नालाय ओंखायनो गय खावग्रा जानांदों आरो दा राननो हागोन बिसोरो नोंखौ दुब्लियाव नुवाखिसै माथो दिनै दासो फैनांगौ दासो फैदों खोथिया रानाखिसै गानदों दसे ओमफ्राय हालेवाखिसै ट्रेक्टरजोंसो एसे दिनै थान्दा जादों मानसिया ओंखायनो बारा सोंथ'ला आं एसे माबा जानांगौ चार्ज जानांगौ होमबासो एसे इन्टारेस्ट जायोना ओरै जोंहा सासेयाथ' दंखासै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो माने देखायनानै नोंथांमोननो फोजोबनो सानबाय मानो होनबा भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखोना मोजां मोनखोना गाज्रि मोनखो ना माबायदि मोनखो एसे फोरमायहरदो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो भिडिअखौ आं माने गायनाया जोबखासिगौ नालाय बारा गोबाव थाबथायासै ना बेखिनिखौनो नोंथांमोननो देखायबाय बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानो सानबाय ना थेंक इउ फर वाचिं